वाइट सिमेन्ट लागायनानैहाय एसे समायहांबाय आरोना न'आहाय नैबे ड्रागनाबो सेस एसे बेराम जालाबायदोंलै देग्लाय नै बेराम जाजोब्बाय नै हाजिरा मावनानै जानांगौआ गोरलै नङालै लोगोफोरनि गोजौमानि गाखोनांगौ So welcome back my YouTube channel guys नोंथांमोनखौ आंनि A to Z चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय दिनैहाय आङो फिसा ब्लग लाना फैदों आरोना न'नि खामानि एसे दङ बेखौनो न'आवनो हाजिरा बायदि मावनांसिगोन आङो वाइट सिमेन्ट फुननाय ओमफ्राय दाख्लै फुनदोंमोन आरोना नैखौ नै बियो जायाखै साफा बे ओरै लरार सिस्टेमजों फुननाया बिदि जाखाजोब्बाय आरोना रोजा रोजा ओमफ्राय दा बेखौ आं सिरिस मारिफिननांसिगोन आरोना ओमफ्राय फुनफिननांसिगोन आं गोदानखौ सिरिस मारिनानै सेस डाबल खामानि जाबाय आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ एन्ड नायलांबाय था न'आवनो फुनसै आरोना वाइट सिमेन्टखौहाय खारबावगोन नालाय अयथासार गोरा जाबाय नै सिखाजोंसो फुख'नांसिगोन बायदि मोनबाय आं सिखाजोंसो फुख'नोसै आं माने बेखौ दानखौ माबा सिखाजों माबा खालामथ'ला आं ओमफ्राय माबा लगायखानाय दं नालाय आंहा ओमफ्राय बेखौ फुनग्रोनानै लानोसै आरोना जायाखै जाखो दानिया बिथिंआ एसे खावसेया कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय आं एसे गोजौआव गाखोनानै फैबाय नै एसे गोजौआव गाखोनानै फुननायसै हाजिरा मावनानै जानांगौआ गोरलै नङालै लोगोफोरनि गोजौमानि गाखोनांगौ नायनो हागोन नै दा आं बेखौ खम वाइट सिमेन्ट फुनजोबसिगोन ओरैजाय वाइट सिमेन्ट लागायनानैहाय एसे समायहांबाय आरोना न'आहाय नैबेखौहाय आं दाख्लै फुनदों नैबे माखासेयाहाय ओमफ्राय दहाय फुननायाथ' कमप्लिट जाजोबासै बाखि दंबावोमोन ओरै गोजौनिखौल' फुनबाय आरोना आङो बे गोजौ साइडनिखौल' बिराद
मा होनो खामानिया बिराद मिहि आरोना थाब जानो नागिरा ओरैबायदि खस्थ' कालार फुननायाव बिराद लासैसो मावनांगौ जायो आरोना थाब जाया खामानियाहाय गाबोन फुनसै नङाबा गाबोन आं सोलाबबाथाय माबायाव थांनाय जासिगोन आरोना मा होनो गाबोन बङाइयावहाय थांसै आङो न'निफ्राय थाथ'ला न'आव बङाइयाव थाहैनोसैलाय गाबोन ओमफ्राय मागोनि बन्द'बा फैनाय जायोबा फैफिननोसै ड्रागनाबो सेस एसे बेराम जालाबायदोंलै देग्लाय नै बेराम जाजोब्बाय नै नायनो हागोन माखासे बेक्टेरियाफोर हाबनानै अरलाबायबाय नामा बिदि आरोना नै जोंनियावल' जायाखै आरोना ओमफ्राय बेलेगनावबो जादों सोरनावबा जादों आरोना बिदियाहाय बेमार जानायहाय माने मेडिसिन सारदोंमोन खिन्थु दाबो रिकभारि जाफिनाखै जाना मोजां जाफिनगोन खोमा बिफाङाथ' थैनायाथ' थैद्रायथारा बिगुराल' गुरलाब गायो आरोना नै नायनो हागोन नै बिदि जायो नै बेबायदि माने फिथाइयाबो बिदिनो फाख्रा सिख्रा जायो आरोना बैथिंहाय जोंनि अर्गानिक भेजिटेबोलफोर दङ माखासे बिथिंजाय नै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय बेयावनो एन्ड खालामथ'नाय जासिगोन नोंथांमोनखौ भिडिअ नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय स' बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना बाय